Student long live! Long live! Long live! ছাত্র একতা জিন্দাবাদ! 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 होशियार! होशियार! जोंनि दिनैनि बे प्रटेस्ट बे धरना बेयो जाहैबाय गाहायावनो जास्टिस मोननांगौ आरो जों न्याय मोननांगौ आयेनखौहाय खुनु रावबो अफिसार्स सोरबा पलिटिशियान सोरबा पुलिस अफिसार्स सोरबा बुरेक्रेट्स बिथांमोनाबो लानो हाया होशियार! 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 डायरेक्टर एजुकेशन होशियार! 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 ছাত্র একতা জিন্দাবাদ! जाय बिथांमोनहा माने टेट एपइन्टमेन्ट लेटार जाय लेटारखौहाय दिनैहाय नांगौ बादि केन्डिडेट्सनो होनो हायाखै जाय बिथांमोना मेरिट बेसिसआव दं बिथांमोना मोनाखै आरो जाय बिथांमोना मेरिट बेसिसआव गैया बिथांमोननो टेट माने एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों स्पिरिटनि सिक्स शिड्युल बादे जोंनि ओनसोलावहाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि मानसियाल' साख्रि मोनो नाथाय बेखौ भायलेसन खालामनानै नन बिटिसिनि जाय टेट क्वालिफाइड टिचार्सफोर दं बिथांमोनखौ दिनै साख्रि होनाय एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों गतिके बेखौ डिसक्वालिफाइड खालामनानै जोंनाव गोदान रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ लाबोनांगौ Long live! Long live! ছাত্র একতা জিন্দাবাদ! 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 होशियार! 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 डायरेक्टर एजुकेशन होशियार! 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 बर' माहारि फरायसा आफाद आरो नैबे जोंनि टेट क्वालिफाइड टिचार्स जाय बिथांमोना रिसेन्टलि बिटिसि टेट एपइन्टमेन्टआव डिप्राइभ जादों दा बिथांमोनजोंहाय जों जयैनो नैबे दिनैनि प्रटेस्ट रेलि प्रटेस्ट धरनाखौ लानाय जादों आरो बिनि मेन ओंथियानो जाहैबाय दे थांनाय बिटिसिनि टेट जि मोनसे एग्जामाव जाय बिथांमोना माने टेट एपइन्टमेन्ट लेटार जाय लेटारखौहाय दिनैहाय नांगौ बादि केन्डिडेट्सनो होनो हायाखै जाय बिथांमोना मेरिट बेसिसआव दं बिथांमोना मोनाखै आरो जाय बिथांमोना मेरिट बेसिसआव गैया बिथांमोननो टेट माने एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों दा बिनि सायाव जोङो दिनै नैबे डिप्राइभ जानाय क्वालिफाइड टेट टिचार्स बिथांमोनखौ जास्टिस मोननो थाखाय दिनै बे डाइरेक्टर अफ एजुकेशन क'क्राझारावहाय जों बिनि फ्रन्टआवहाय जों धरना होनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो दिनै मेम'रेन्डाम साबमिट खालामनो नागिरदों जोंनि चिफ मिनिस्टार बिटिआरनि सिएम आरो जोंनि नैबे डाइरेक्टर एजुकेशन बिनि थ्रुयै दा खोथाया जाहैबाय दे जोंहा दिनै मानसि हिसाबै दिनै जों गोबां खामानि मावो गोबां जोंहा जेंनाबो थायो नाथाय बिनि गेजेरावहाय दिनै जोङो माखासे आयेनखौ माखासे रुल्सखौ मिथियावहाय जोङो दिनै न्यायनिफ्राय जास्टिसनिफ्राय जों डिप्राइभ जायो गतिके दिनैहाय जोङो दिनै नै बेफोरबायदि जोंनि क्वालिफाइड लार्नड हाइलि क्वालिफाइड जोंनि बे बिटिसि ओनसोलनि इउथ्सफ्रा दिनै मेरिट बेसिसआव थाखानानैब्लाबो दिनै बिथांमोना वेल क्वालिफाइड जानानैब्लाबो बिथांमोना दिनै डिप्राइभेसन जादों बिथांमोना इनजास्टिस बिथांमोना दिनै माने जास्टिसखौ मोननो हायाखै गतिके जोंबो दिनै जानो हागौ नैबे टेट क्वालिफाइडनि जि इस्यु दिनै जोङो दिनै बेफोरबायदि इस्यु जोङो जास्टिस मोनाखै जानो हागौ खिन्थु जोंनि लाइफआव गोबां बेफोरबायदि इनजास्टिसा फैनो हागौ नाथाय दिनै जोंनि बे टेट क्वालिफाइड टिचार्स लोगो बिथांमोना जितु बिथांमोना दिनै जास्टिसखौ मोननो हायाखै गतिके जोङो दिनै बिथांमोननि जानानै जों गसंनो फैदों आरो दिनै नैबे धरनानि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानदों दे दिनै जाय टेट क्वालिफाइड एपइन्टमेन्ट लेटारखौ रानदों बेखौ बन्द खालामनानै रिभेरिफिकेसन खालामनांगौ आरो बेजों लोगोसे दिनैहाय जाय बिथांमोना दे नैबे वेल माने क्वालिफाइड बिथांमोनखौ दिनै सिलेक्सन लिस्टआव सोनो हायाखै गतिके बिनि सायावहाय सालिजारि खालामनानै जोंनि डाइरेक्टर अफ एजुकेशननिफ्राय बेखौ थिग खालामफिननांगौ आरो जाय बिथांमोना दिनै नट एलिजिबल क्वालिफाइडआनो नङा बिथांमोना दिनै टेट एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनदों बिथांमोनखौ डिसक्वालिफाइड खालामनांगौ आरो दिनै बिटिसिनि जे स्पिरिटनि सिक्स शिड्युल बादे जोंनि ओनसोलावहाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि मानसियाल' साख्रि मोनो नाथाय बेखौ भायलेसन खालामनानै नन बिटिसिनि जाय टेट क्वालिफाइड टिचार्सफोर दं बिथांमोनखौ दिनै साख्रि होनाय एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों गतिके बेखौ डिसक्वालिफाइड खालामनानै जोंनाव गोदान रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ लाबोनांगौ आरो बे रिक्रुटमेन्ट प्रसेसनि गेजेरजों एडभार्टाइजमेन्ट होनानै दिनै जाय बिथांमोना हिन्दी एबा माखासे साबजेक्टआवहाय जोंनाव क्राइटेरिया गैया होननानै बिथांमोना बुंदों बेखौ एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों दिनै रिक्रुटमेन्ट बानायफिननांगौ मानो होनब्ला जोंनि बिटिसि ओनसोलाव वेल क्वालिफाइड वेल माने
क्राइटेरिया गोनां एजुकेटेड मानसिया दङ बेवहाय जोंहा मानसिनि अभाब गैया गथिखे बेखौ एडभार्टाइजमेन्ट खालामनांगौ आरो बेनि गेजेरजों डिमान्ड खालामदों जे जोंहा बेवहाय माखासे गथाला जादों बे गथालानि सायावहाय नायबिजिरनो जोङो मानगोनां चिफ मिनिस्टार बिथांखौहाय सिबिआइ इनकुवारि खालामनानै होनांगौ होननानै जोङो दिनै बिनि गेजेरजों जों आर'ज दैखांदों आरो बिनि गेजेरजोंनो जोंहा अलरेडि रिसेन्टलि बे जोंहा राइट टु इनफरमेसन RTI खौ अलरेडि होखाबाय RTI नि सायावहाय जोङो बेखौहाय सालिजारि खालामनानै फैबाय थानाय समाव हाइकर्टनि गेजेरजों न्याय मोननो थाखाय जास्टिस मोननो थाखाय नैबे जोंनि क्वालिफाइड टेट टिचार्स बिथांमोननि थाखाय जों खामानि मावलांगोन गतिके जोंनि दिनैनि बे प्रटेस्ट बे धरना बेयो जाहैबाय गाहायावनो जास्टिस मोननांगौ आरो जों न्याय मोननांगौ आयेनखौहाय खुनु रावबो अफिसार्स सोरबा पलिटिशियान सोरबा पुलिस अफिसार्स सोरबा बुरेक्रेस बिथांमोनाबो लानो हाया जोंहा कनस्टिटिउसन दं जोंहा संबिधान दङ जोङो आन्डार इन्डियान कनस्टिटिउसननि गेजेराव वी हेभ फ्रिडम्स अफ स्पिच राइट टु भइस राइट टु डिफेन्स आवरसेल्फ एन्ड राइट टु गेट जास्टिस गतिके जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादा जोङो जास्टिसनि थाखाय जों अलवेज फाइट खालामदों आरो अलवेज फाइट खालामलांगोन जाहाथे दिनैनि इस्युआ जाहाथे इयुन फिउचाराव बेफोरबायदि इनजास्टिसा जोंनि गेजेराव जानो हाया आरो रावबो जोंखौ खालामनो हाया जोंनि राइट्स आरो मोन्दांथिखौ भारतनि संबिधाननि गेजेराव जों समायनाय मोननो हायो बेखौ जों गुरैयैनो खावलायहरो